तो इलेक्ट्रॉनिक्स ते प्रिंट्स मीडिया ते सोशल मीडिया नि जतो कक आवायनाय रखनो तिनी TISF नि बखाखै तिनी जे प्रेस कॉन्फ्रेंस खायमानेका बेलायखे नांगुमानि कायसा इम्पोर्टेंट इशू आबनतै कक सानाबागै जों मा फैलेमाने चिनि लगे TISF नि स्टेट कोऑर्डिनेटर साजरा देबरमा तंगो ते इंचार्ज तंगो TISF नि सेंट्रल इंचार्ज बरमन पितर देबरमा ते आंनि जे डेविड मुरा सिंह TISF नि इंचार्ज तंगो तिनिनि जे प्रेस कॉन्फ्रेंस नि मेन कक थायरंगा मेन कक पिरजानाय कक आय खायजानायका फाइनाय 28 तारिखो ते फाइनाय 30 तारिखो जों कायसा मुभमेन्ट कटर खैनन थाङै तंगो TISF नि बखागै तिनी वन जों खमनमनि IS कॉन्फ्रेंस खनो चिनि स्टेट नि ते जत कॉलेज नि चिनि जे कन्वेनर इंचार्ज होनो तिनी जों कायसा मीटिंग आसोका मीटिंग पाइनायाव सिद्धांत अंका जे 28 तारिखो ते 30 तारिखो जों डेपुटेशन खालायनाय कायसा 28 तारिखो हमकाके पूरा त्रिपुरा स्टेट नि जत सब डिविजन पदेर पर सरकारी दफ्तर सब डिविजन कायसा खालायनाय जों चिनि डेपुटेशन होनाय ते 30 तारिखो हमकाके शिक्षा भवन जों कायसा चिनि डेपुटेशन ते एबाखाबासिनि कक बलाया फारमानि चिनि जे प्रोग्राम खायजानाय आबंका कक बर चिनि त्रिपुराहानि मेजर बरबर कक साव त्रिपुराहानि निनि स्टेट लैंग्वेज बु स्वीकृत मानजा फियाबास नुगु कक बरनो पदे पर जागाबो अबहेला खायजानाय सकलक जागमानि सेसरेब जागमानि सकमारनानि चेष्टा खायजानाय जेमन एयारपोर्ट रगो सारिया खायतनि जागमानि निके कक बरनो डेभलपमेंट खायनानि के कोनो उद्योग नाया ना बाम ना राम ताबो बामामलो बुसो कक बरनो मुभमेंट खायमानि परेसे इलेक्टिव सब्जेक्ट हिसाबै कलेज जोंना परो 2012 निनि अब याको ताबो खानो ऑनर्स कोर्स चालू खायजागे यूनिवर्सिटी को कक बरक फोरोंजागो मात्र 50 टा सीट बरमन पितर दायन देबर मातंगो बस खलायनाय जों आपनो डेपुटेशन रखा 2014 ना 2014 जों डेपुटेशन मा परेसे यूनिवर्सिटी नि वाइस चांसलर नि खाली मा परेसे 50 टा नि 150 टा कोटा खायर जा अमा के पदेर पर जागन जों दाबाय जागो से कक बरक सिबिया जत जागन दाबाय जागो गे ताबो ती सानानि ल कय सकलंगानि स्टेप बाक्स नागार जागो ताबो तामंखा कक बरकना कोनो रकम CBSE बोर्ड चालू खायनानि बागै ताबो उद्योग नाजागमानिला ए CBSE बोर्ड अर्थात CBSE माने तो इंग्लिश मीडियम 99.9% इंग्लिश मीडियम नि छात्र रकसे कक बरकनो बांला बाय मा सैसिनाय सैनानि नांसिनाय आहाय हिनै राज्य सरकार नि सबका साथ सबका विकास नि ट्राइबल वेलफेयर दफ्तर नि सबका साथ सबका विकास खालायनानि थाङै इंग्लिश मीडियम नि छात्र र कक बरकनो CBSE बोर्ड बांला स्क्रिप्ट बाय मा सैनाय हिनै जे फरमाना जारि खायजागमानि फरमाना जारि खायना बागै जे प्रस्ताव CBSE बोर्ड र हरजागमानि आबनि तै बेलायके स्टेट नि हास्तेनि लुकुर गार्जियन र रोंसोरनाय र छात्र र बेलायके खावा दुख नांलायजा बेलायके नमान लायजाक जोंनि भबिष्यत तामंनाय नै इंटेलेक्चुअल बरक र गोबां बरक जों रिक्वेस्ट थायका TISF रनो गोबां बरक साहरका जोंनि म दायित्व दङ अ दायित्व पालन खायना बागैनो जों ए जे नेकारजनक जे बरनि जे डिसिजन राज्य सरकारनि जे अ जे अनैतिक जे डिसिजन ती प्रसार न कक बरनो सकलंगानि जे डिसिजन अ डिसिजन नि विरुद्धे जों बसकांगो 28 तारिखो सारा राज्य बेपिनो हास्ते गोनांनिनो जों सब डिविजन वाइज जों डेपुटेशन होना थाङै दङ 30 तारिखो जों शिक्षा भवनाव जों डेपुटेशन होना थाङै दङ तै आबनि लगे लगे जों मास सिग्नेचर कैंपेन अ जे बरनि जे प्रस्तावनि एगेन्स्ट मास सिग्नेचर कैंपेन जों खालायनानै थाङै दङ अ मास सिग्नेचर कैंपेन आंखा खालायो 1 लाख निसे कम सिग्नेचर फाइगला 1 लाख हाई सिग्नेचर चिनि उंनाय तै आमनो तै जों गुवाहाटीनि रिजनल जे CBSE नि जे हेड ऑफिस रिजनल नॉर्थ ईस्ट नि जे हेड ऑफिस आरो जों दाक्तिनो आंदोलन खायनानि जे डिसिजन लाहारका जों तिनि
তাই 28 তারিখ 30 তারিখও जों डेपुटेशन ना थाङै थाङो 28 तारिखआव सारा राज्योब्यापी खालायजोबनाय आस्ते नाङै 30 तारिखआव शिक्षा भवनाव जों खालायजोबनाय इनका अ जेसिनि मुभमेन्ट अब टीआईएसएफ नि मुभमेन्ट या अम तिप्रासारनि कक बरकनो रक्षा खायनानि तिप्रासारनि जातिनो रक्षा खायनानि आन्दोलन अ आन्दोलन समस्त अंशनि जत बखागनि लुकुरकनि चुबामु जत बखागनि स्टूडेंट स्रोंनाय ते गार्जेन दंनि चुबामु ते सपोर्ट जों माननानै नांगौ आं आसा खालायो खालायो बरक जतन खामजा बरक सपोर्ट खालायनाय ते अ सपोर्ट खालायनाय बदल के अ जे 28 तारिख 30 तारिख नि जे अ जे डेपुटेशन बरक लगेरना बागै कबकना बागै ते साख्लायना बागै आवायखायना बागैनो जों दिनै प्रेस कन्फारेन्स मा फायमानि इनके चिनी मेन एजेंडा अपना तैनो चिनी नि जे प्रेस कन्फारेन्स ये तै गोबां कक सानानै गरै अमन चिनी मेन इश्यू दिनै नि जे प्रेस कन्फारेन्स खायमानि इनका के आबनि लगे लगे ताबो नर कोन किसु कक साना तंके सङै मानो जे इंग्लिश बाय प्रेस ब्रीफिंग खायनाय चिनी बरम गुना पितर देबर इंचार्ज हामबाय CBSE ni je board to koiblai rokna to haste ni cover in other minorities language ni director ke tamangai na rok chabduna logo ba deputation nai aga khatangai direct ni जों साबजुनाल' डेपुटेशन नाइन छाया बोले tabo सब डिविजन सर नाइन छ साबजुनाल या सब डिविजन नि जे जागानि स्टेट नि जे दप्तर दंनाय राज्य सरकार नि शिक्षा नि जे दप्तर যেমন স্টেট नि आईएएस ऑफिस दङ बा हायर एडुकेशन दप्तर दङ आ जागारावबो सोरनाय बा कलेज दङ आबो राज्य सरकार हायर एडुकेशन डिपार्टमेंट आन्डाराव बरनि थ्रुयै जों हायर एडुकेशन डिपार्टमेंट ते सीबीएसई बोर्ड ते चिनि शिक्षा दप्तर न उद्देश्य लायसि जोंहा डेपुटेशन दुनायनिसि नट इन सबजोनल तारेने सबजोनल